धेमाजिनि सेंगाजान बडगादाव गंगा फुजा होनानै आरज गाबनाय हाबाफारि लादों। बे ओनसोलनि सुबुंफोरा सरकारखौ गोबां खेब खुरखानायनि जेंना सुस्रांनो खावलायनायावबो जेंना सुस्रांजायाखै। जाउनाव इसोरखौनो जोबथा फोथायनाय आरो मिजिं खालामनानै खुरखानाय होबथानो गंगा फुजा होयो रायजोफोरा। बे ओनसोलनि गासै हारि हारिसाया गावबा गावनि धोरोमनि नेमखान्थि बायदियै गंगा फुजा होनानै आरज गाबनाय हाबाफारि लायो। हा खुरखानाय खम जागोन साननानै फोथायनाय लानानै बेबायदि फुजा होबोबाय थादों आरो बे गंगा फुजायाव थालिरनि नाव बानायनानै बुरलुंबुथुर दैमायाव फोजावहरनाय जायो आरो हांसोबो मासे फोजावहरनाय जायो आरो 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे बुरलुंबुथुर दैमा सेरनि सेंगाजान बडगादाव बे गंगा फुजाखौ होबोबाय थादों होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो। नंगौ जोंनि बे सेंगाजान ओनसोल जितुनिखि सेंगाजान बुटगाट बे ब्रह्मपुत्र दैमा हाब्रां सेराव जों दिनै जोंनि गासै बेखिनि एरियायाव जेसेबां माहारि जाथि गोष्ठियाव दङ बेखौ जोङो गावबा गावनि धोरोमखौ लानानै जों दिनै जेरै जोंनि बाथौ धोरोमजों जों दिनै आरज जों लादों मोनथिना लादों आरो लोगोसे बेयावनो जोंहा ब्रह्म धोरोम दङ बिथांमोनाबो जयग'नि हाबाफारिजों बिथांमोनाबो दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंदों। मानोना जोङो आरो ओरै गासैबो माहारियारि गावबा गावनि धोरोम बेवहाय ज' जादों नेम बायदियै गावबा गावनि धोरोमजों दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंदों। दा बेवहाय जोङो बे जोंनि गंगा फुजाखौ जोङो बोसोरे होबाय थानाय जायो। दा जोङो बिदिनो बोसोरैबो जों आरज गाबनाय जायो। बेबायदिनो ब्रह्मनि गुबुन गुबुन हारिनि धोरोम थायो बेवहाय। दा बिदि जोङो दिनै नैबे गौरा कन्याखौ बेबायदिनो आरजनि गेजेरजों बा गावबा गावनि धोरोमनि गेजेरजों गंगा फुजा जोंहा बे भेल बानायनानै हैनाय जायो। बिदिनो होयै होयै जोङो दिनै बोसोरब्रैयाव आगान होबाय। दा बेवहाय जोङो होनायनि मेन बिसय जाहैबाय माने होबथानाय। मानोना बै सिगाङावबो जोंहा